मादै खोनानो मोन्दों नोंथांनि न'खरनि आंगोनि बिहामजो बिथाङा डेंगु बेमारजों गोबाव दाननिफ्रायनो दिनै भुगिनांनानै दं होननानै बुंदों। बे समाव मा फोरमायनो सानो? बुंलांदो दहाय बुंनाय बायदि। खुलुमबाय। आंनि मुङा सरमिला नार्जारि, गामिया बानुगाव, पस्ट फुथिमारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार, ओमफ्राय BCDC। दिनै आंनि बिहामजोआ अन्थाइबारि BCDC। दिनै आंनि बिहामजोआ बेसेबा गोबाव सम लोमजानानै दङ, दासिमबो देहा फाहामसालियाव दङ। जोङो गासिबो न'खर रां रुफा थाखा फैसा सिलिंखार जाजोब्बाय। जों दासिमबो बिहामजोनि देहाखौ मोजाङाव खालामनानै लाबोनो हायाखै आरो दिनैसिम जोंनि रां रुफा गासिबो खहा जाबाय। दिनै बेनिखायनो आं दानि BTR सरकार आरो रायजो राजाफोरनिफ्राय आं जा एसे अनसुंथाइ मोनो बेखौनो आं आर'ज गाबो आरो जाहाथे आंखौ रायजो राजा आरो दानि BTR सरकारा जा होयो बेखौनो आं लानानै गोजोनगोन आरो। मा बेमार जादों ओरैनो बाजैया? जापानि इनफ्लुएन्जा थाम्फै अरनाय, डेंगु थाम्फै अरनानै दङ दा आंनि बिहामजोआ। दा बाजैजों सोर दंनिफ्राय? बाजैजों दा बबे देहा फाहामसालियाव दं? बियो दा सिलिगुरियाव दंहैयो। बेजों लोगोसे आंनि फिसाला आरो बिबोनां दङ दा बेजों फोरनिफ्राय जा एसे हरनो हायो जों बे बर' जानानै जाहाथे जोंनि रायजो राजा अनसुला आइ आफाफ्रा जा एसे हरो बेखौनो जों गोजोननाय मोनगोन।